आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव खेबसेबाव बरायफिनबाय। जाय बिथांमोना PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि बेनिफिसारि, नोंथांमोननि थाखाय PM किसाननि फाइनाल अफिसियेल आपडेट रां सोनायनि डेट, नोंथाङा PM किसाननि 20 नं इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन, माबे डेटआव मोननो हागोन, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला PM किसान सन्मान निधि यजना स्किमनिफ्राय रां सोनायनि अफिसियेल आपडेट फोसावनानै होबाय, अफिसियेल डेट फोसावनानै होबाय। नोंथांमोननो दाख्लैनि भिडिअनि जोहै रोखायै खोथादोंमोन नोंथाङा PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि रांखौ नैबे नभेम्बर मान्थनि गेजेरावनो मोनगोन होननानै। फाइनेलि PM किसाननि रांखौ माब्ला सोगोन, नोंथांमोननो आं दिनैनि नैबे भिडिअनि जोहै अफिसियेल डेटखौ खोथाहरगोन। आरो लोगोसे PM किसानाव जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों, नोंथांमोना जुदि नोंथांनि नामखौ PCDC वाइसआव जुदि चेक खालामनानै नायनो सानदों, आं नोंथांमोननो देखायगोन। मानो होनोब्ला जुदि नोंथाङा PM किसानखौ गोदान बानायदों, नोंथांनि नामा PCDC वाइसआव, नोंथांनि भिलेज वाइसआव नोंथांनि नामा फैनाया मेन्डेटरि, अब्लासो नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हायो। आरो लोगोसे PM किसाननि बेनिफिसारिफोरनि DBTआ गोबांनियानो इनएक्टिभ जानानै दं। नोंथाङा बे DBTखौ PFMS आव थांनानै नोंथांनि राङा हाबगोन ना हाबा, नोंथांनि DBTआ इनएक्टिभ जानानै दंना एक्टिभ जानानै दं, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायो, आङो बेखौबो नोंथांमोननो दिनैनि भिडिअनि जोहै आपडेट खोथाहरगोन। मस्ट इम्परटेन्ट आपडेट, जाय बिथांमोना PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि 20 नं इनस्टलमेन्टखौ नेगासिनो दंमोन, नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों PM किसाननि 20 नं इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना नैबेयाव मोनसे डेट होनानै होदों। 19 नभेम्बर, नैबे सोलिबाय थानाय नभेम्बर मान्थनि 19 तारिख खालि नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हागोन। नैबेयाव डेटखौ नायना लाबानो जाबाय। आरो बेसेबां बेयाव रांखौ सोनो थांगासिनो दं, नैबे PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि नैबेयाव 18,000 करोड़ 18 करोड़ खेतियकफोरा अल इन्डिया PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि 2,000 रांखौ मोनगोन। आरो अल इन्डिया 9 करोड़ खेतियक 9 करोड़ खेतियकफोरा बे PM किसाननि 2,000 रांनि बेनिफिटनि लाबखौ मोननो हागोन। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। आरो नोंथांमोना किस्तिखौ नायबानो जाबाय। नैबे 21 किस्त, नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टखौ आगस्ट मान्थआव मोनदोंमोन। दा नोंथांमोना नैबे सोलिबाय थानाय मान्थनि, दा सोलिबाय थानाय मान्थ नभेम्बरनि 19 नभेम्बर खालि नोंथांमोना PM किसाननि 2,000 रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। आरो बे रांखौ नोंथाङा नैबे 19 तारिख खालि बेसेबां नोंथाङा टाइमाव मोननो हागोन, बे टाइमखौबो नैबेयाव होखादों। नोंथाङा नायबानो जाबाय। बेलासिनि नोंथांमोना फुंनि नोंथांमोना नैबे 11 बाजियावनो बे PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। जाय बिथांमोना PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि रांखौ नेगासिनो दंमोन, 2,000 रांखौ नेगासिनो दंमोन, नोंथांमोना 19 तारिख खालि मोननो हासिगोन। दानिया जोङो इम्परटेन्ट आपडेटखौ जोङो सावरायगोन। बे आपडेटआनो जाहैबाय, जाय बिथांमोना PM किसानाव गोदान एप्लाइ बानायदों, नोंथांमोननि बेनिफिसारि लिस्टआ नोंथांनि भिलेज वाइसआव फैदोंना फैयाखै नायनो थाखाय नैबे पर्टेलाव नोंथाङा फैनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफिसारि लिस्ट, बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेनिफिसारि लिस्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि स्टेटखौ बेबायदि सिलेक्ट खालामदो। बेनि उनाव नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ बेबायदि सिलेक्ट खालामदो। बेनि उनाव साब डिस्ट्रिक्टखौ बेबायदि सिलेक्ट बानायदो। नैबेयाव नोंथांमोना गावबा गावनि PCDCखौ सिलेक्ट बानायदो। बेनि उनाव नोंथाङा नैबे गेट रिपर्टआव क्लिक खालामना हो। बेनि उनावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन नोंथांनि नामा जुदि नैबे लिस्टआव दं, अब्लासो नोंथांमोना PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि नोंथांमोना
2000 रांखौ मोननो हागोन। नैबे जुदि नामाव गैया, नोंथांनि नामा दानजादों बा जाय बिथांमोना गोदानै बानायदों, नोंथांमोना जुदि नैबे लिस्टआव नोंथांनि नामखौ नुवा, नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हानाय नङा। दानिया बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। आरो सोरबा दानजादोंब्लाबो नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया मोनसे इम्परटेन्ट आपडेट जोङो सावरायबावगोन, बेनो जाहैबाय PM किसानाव रां मोननो DBT, नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक, बेयो जाथारनांगौ। गोबांनियानो बेयो इनएक्टिभ जानानै थायो बेंकफोराव KYC होयैनि जाहोनाव। जुदि नोंथांनि DBT-आबो इनएक्टिभ जानानै दं, अब्ला नोंथाङा PM किसाननि रां सोब्लाबो मोननाय नङा। गोबां बेनिफिसारिनि बेंक एकाउन्टआवनो बे प्रब्लेमनि जाहोनाव PM किसाननि राङा हाबाखै। नोंथाङा दानिया बेखौ बोरै चेक बानायनो, आं दानिया बे प्रसेसखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि। जोङो सावरायगोन PM किसाननि DBT-आ एक्टिभ दंना गैया, नोंथांनि आदारा नोंथांनि बेंकजों एक्टिभ दंना गैया, बेखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन DBT, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथाङा बे DBT-खौ सार्च खालामबानो जाबाय आरो नैबे लिंकआव क्लिक खालामबानो जाबाय। बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा DBT-नि पर्टेलाव थांगोन, मेन हम पेजआव। बेनि उनाव दानिया नोंथाङा नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव मोनसे नुनो मोनदों DBT पेमेन्ट, बेयाव नोंथाङा क्लिक बानायनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे सिटिजेन कर्नार नोंथाङा बेयाव नुनो मोनदों, बेयाव क्लिक बानायनांगोन। बेनि उनाव नैबे चेक बेंक एकाउन्ट आदार लिंकिं स्टेटास, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। सरि, मानो होनोब्ला सार्भारा एसे प्रब्लेम जानानै दं। आं दा भिडिअ नोंथांमोननो रेकर्ड खालामबाय थानाय समाव नैबे सार्भारा एसे प्रब्लेम जानानै दं। मानो होनोब्ला गोबां मानसिफोरा बेबायदि चेक बानायो, बेनि जाहोनाव बेबायदि सार्भारा प्रब्लेम जायो। जुदि बे सार्भारा अपेन जायो, आं नोंथांमोननो बेनि प्रसेसखौ देखायगोन। मानो होनब्ला आं नोंथांमोननो दिनै देखायनो हाथ'नाय नंला। नोंथाङा बेयाव चेक बानायनानै बा नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि आधार कार्डनि माइ आधार नोंथाङा पर्टेलाव थांनानै DBT-खौ चेक बानायनो हागोन। आङो बेनि आगोलावनो भिडिअ बानायखांबाय, नोंथांमोना भिडिअआव थांनानै नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय। एसेनोसै।